खुलुमबाय लोगोफोर जों दिनै ढेकियाजुलियाव थांगासिनो दङ दिनै जों ढेकियाजुलियाव इन्टारनेशनेल बक्सार जमुना बर'खौ लोगो हमहैनाय जागोन बिनि सिगां जोङो बर'नि टप इउटिउबार आलफ्रेड बसुमतारीखौ लोगो हमग्रोनाय जागोन बिथाङा दायो ढेकियाजुलिनि मोनसे हटेलाव दङ दिनै आङो आंनि स्कुटिजोंनो बिनानाव जमुनानि न'सिम थांना फैनाय जागोन दायो जोङो रौता सफैबाय दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो आदा इलियम आरो आदा जनाथन मोनखौ साबायखर बावदों मानोथो बिथांमोननि मददजोंनो आङो जमुना बर'खौहाय लोगो मोननो खाबु मोनदों लोगोफोर दायो जोङो अरां सफैबाय दायो जोङो बेयाव साहा लोंगोन दायो जोङो अराङाव थाथ'दों अराङाव जोङो अरांनि साहाखौ लोंनाय नायनोसै जोङो साहाखौ लोंखांबाय दा बावैसो आंनो आदा इल'यिमा बुंहरदों जे जोंखौ ढेकियाजुलि मोनहैनाय लोगो लोगोनो गारियाव पिकआप खालामगोन होननानै नाथाय आं गारि गाखोबोला एसे खर'खौ बोरैबा मोननायखाय आङो बिथांखौ बुंहरबाय जे आङो दिनै स्कुटिजोंनो थांनाय जागोन होनना स' लोगोफोर फाइनालि जों दायो ढेकियाजुलि सफैबाय जों दायो आलफ्रेड बसुमतारीखौ लोगो हमग्रोनाय जागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै जों बिथांखौ चित्रलेखा हटेलाव लोगो मोनफैबाय नाइस टु मीट यू अगेन ब्र यस बिथाङा ढेकियाजुलिनि बे चित्रलेखा हटेलावनो दंफैयोमोन लोगोफोर दायो आङो ढेकियाजुलियाव सफैबाय दायो आङो ढेकियाजुलिनि मोनसे हटेलाव दङ बे हटेलनि मुङानो जाबाय चित्रलेखा दा बे हटेलावनो जोंनि आलफ्रेड बसुमतारीया दंफैयोमोन बे हटेलाव थानानै बोरै मोनदों हटेलाथ' बांद्राय लाक्जारियास नङा ओरैनो जास्ट खुनुरुखुम थाजायो बांद्राय साफा गैया बाथरुम एटाच दङ हरसेनि थाखाय खुनुरुखुम थाजाबो थाबाय दायो बिथाङाबो जमुना बर'खौ लोगो हमनो थांनाय जागोन दायो जों लोगोसेयैनो दसे समनि उनाव जों जमुना बर'खौ लोगो हमनाय जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो स' लोगोफोर दायो आङो ढेकियाजुलि कलेजाव दंफैयो बे ढेकियाजुलि कलेजनि मुङानो जाबाय LOKD कलेज बेयावनो जमुना बर'खौ दिनैबो बरायनाय जागोन नोंथांमोननो आङो बे बरायनाय हाबाफारिखौ दिन्थिनाय जागोन दिनै नोंसोरनि गेजेराव जमुना बर'आ सफैनो हागोन दा बोरै मोनदों गाहाम मोनदों মই ইয়াত অনুৰোধ জনাইছোঁ আৰু শৰাইৰে অভিনন্দন জনাব আমাৰ জ্যেষ্ঠ সহযোগী অধ্যাপিকা ঋতু দত্ত গগৈ মহাবিদ্যালয় ছাত্ৰ সংঘৰ তৰফৰ পৰা সমৰ্থন জ্ঞাপন কৰিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আকসু গোটৰ তৰফৰ পৰা সম্বৰ্ধনা যাচিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ চবকে নমস্কাৰ জনালোঁ আৰু মই বিচাৰোঁ অকল মই যাব নালাগে মোৰ পিছতো আৰু আহক আমাৰ এইটো জাগাৰ পৰা আমাৰ কলেজৰ পৰা ইয়াতো আছে আমাৰো ইয়াত স্পৰ্টছ কেইটামান খেলা মই যোৱাবাৰ লগ পাইছিলোঁ বাট নামটো নাজানো বাট মনত আছে মই বিচাৰোঁ অকল মই আগবাঢ়ি গ'লে মাত্ৰ নহ'ব আমাৰ ঠাইৰ পৰা যদি আৰু কেইজনমান ওলাই যায় আৰু বহুত ভাল হ'ব लोगोफोर जों दायो इन्टारनेशनेल बक्सार बिनानाव जमुना बर'नि न'आव थांगासिनो दङ बिनि न'आ बेलसिरियाव दङ दा जोङो बेलसिरि मोनहैनाय लामाथिंजाय थांगासिनो दङ दिनै फार्स्ट टाइम आङो बेलसिरियाव थांनाय जागोन खेबसेबो आं बिथिंजाय फैफेराखैमोन लामाया ससे एसे गाज्रि दङ
जोबोद खनना खनलि फैनानै जोङो फाइनालि बेलसिरि जायगाखौ सफैबाय। बेनो जमुना बर'नि जायगा। बे जायगायावबो बिनानाव जमुना बर'खौहाय बरायनाय जागोन। नोंथांमोना आंनि उनथिंजाय नुनो मोनदों बिनानाव जमुना बर'खौ गोबां लकेलनि मानसिफोरा बरायदों। ভাল লাগিছে তাকে সৰুৰ পৰা ইয়াৰ পৰা ডাঙৰ হৈ গ'লো ন আৰু চবকে একেলগে দেখি আছোঁ আপোনালোককে ইমান ইয়াতে দেখি অহা সেইকাৰণে অলপ কনফিউজ হৈ গৈছোঁ মই কি কওঁ কি নকওঁ বহুত ভাল লাগিছে বাছ মই সেইটোৱে ক'ব পাৰোঁ আপোনালোকৰ পৰা মই বাছ একো নালাগে মোক অকল মোক আশীৰ্বাদ দিলে হ'ল তাকে মই আৰু আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু খেলিবলৈ পাৰোঁ আগত আৰু আমাৰ মই বেলেগত बिनानाव जमुना बर'आ नोंथांमोननि बेलसिरिनि लकेल जायगानि जाहैबाय। दायो बिथाङा बुहुमावनो बक्सिं गेलेयै गेलेयै गोबां मुंदांखा जाबाय। दा बेनि सायाव गोग्गाथाव जानानै मा बुंनो सानदों? जमुना बर'आ जोंनि बेयावनो उन्दैनिफ्राय जोंनो बिमाया मैगं थाइगं फानोमोन। जोंनो उन्दैनिफ्राय बहुद खस्थ'यै देरबोदों। जों दा बहुद गोजौसिम जे देरहालांदो आरो रायजोनिफ्राय जि माबा लाबोदो जों बिराद गौरब। बेनि थाखाय जोङो मोजां साबायखर आरो रायजोनि मान इज्जत गासैखौबो लाबोदो। बेनिखायनो जों बिराद गोग्गानाय मोनदों आरो जोङो जोंनि अन्तराव। जों बे गथ'खौ जे बेबायदि थांगोन जों दिनै मिथियामोन आरो दा बेखौ नुनानै जोङो बिराद गोग्गाब मोनदों आरो जोङो गोसोआ जों जमुना बर'खौ। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम बिदि मिथिनायनि थाखाय। बिथांमोना जमुना बर'नि देरहानायाव गोबां रंजानाय दं आरो लोगोसे बिथांमोना रंजानायजोंनो मोदैबो हुगारदों। जोंनिनो फिसा जोंनि गामिनिनो जोंनि जायगानिनो जिहेतु जोंनि थाखायबो मोजां दिनै गोग्गा मोनदों जोंबो जिहेतु आरो जाहाथे आवगायलांबाय थाथों आरो बिथांखौ नुनानै जाहाथे जोंनि गथ' गथाय उन्दै उन्दैफ्राबो जाहाथे मोजाङै मोजां आवगायलांथों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय दं आरो। जोंनिनो न' खाथिनि जायो जोङो बियो आंनिनो आब' जायो बेखायनो माने बिनि देरहानाय बिनि खेल गेलेनानै बेफोरबायदि गोबां जायगायावनो देरहाबोनायखौ जोंबो माने ओरैबायदि खुसि मोनो जे गामियाव बबेयावबा जुदि फैदों होनोब्ला जों जेरावखि जाया मानो थांनानै बेखौ सापर्ट होयो बिनि देरहानायखौ जोबोद खुसि मोनो जोङो। स' लोगोफोर बेनो जाबाय बेलसिरि ट्रेन स्टेसन आरो बिथिंजाय थांबोला बाजारनि भिउसफोरखौ जों नुनो मोनगोन। बे जमुना बर'नि बेलायाव जोङो उन्दैनिफ्राय बिनि जिथु जारिमिन बेखौ लानानै दिनैनि बेलायाव जि पर्यायाव बिथाङा सौहैबाय जों बेखौ लानानै जोबोद गावखौनो गाव गोग्गानाय मोन्दों आरो जौगानाय मोन्दों। बिनि लाइफआ आरो भबिष्यत जौगाबावथों। अखा फैदों दे लोगोफोर बेवहाय अखा फैदों बेनिखायनो आङो आंनि जाम्पारनि केपखौहाय आं गाननाय जादों। स' आंनि उनथिंजाय नोंथांमोना नुनो मोनदों बे न'आ जाबाय मुंदांखा इन्टारनेशनेल बक्सार बिनानाव जमुना बर'नि न'। नाथाय बे न'आव दा बिथांमोना थालिया। आब' गिबियावनो जोंखौ बिदि मोजां ओंखाम बेदरजों संना जाहोनो थाखाय साबायखर बावदों। आं मिथिनो लुबैदों नोंथांनिफ्राय बिनानाव जमुनाया बिदि बुहुमावनो बक्सिं गेलेनानै मुंदांखा जानो हाबाय बेयाव गोग्गानानै माबाफोर बाथ्रा बुंहरनो लुबैदों नामा? आसामनिफ्राय जा बिनानावा नाम लाखिदों बेखौनो धन्यबाद। रायजो राजाफोरा साबायखर होदों आरो उनाव माबा गल्ड मेडेल गेलेनो हाथों रायजोफोरनि अननायाव। मोजां मोनदों। दा आं ओंखाम जानो लेंहरदों आंनि बिनानाव आरो फंबायफोर गासिबो फैदों। ओजों दिल्लीयाव थाबाबो जानो होनबाय थायो गोसोखांबाय थानायखाय आं दा लेंनानै जाहोफैदों आरो एसेनोसै। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। बिनानाव जमुनानिफ्राय बिदाय जासिगोन आरो बे बिदाय जानायनि सिगां आं बिथांजों मोनसेल' बाथ्रा आरोबाव मिथिनो लुबैदों। बे बाथ्राया जाबाय आंनि साबस्क्राइबारफोरा मिथिनो लुबैदों जे
सासे प्लेयारा डिस्ट्रिक्ट लेभेल बा स्टेट लेभेलाव सेलेक्सन बोरैहै खालामनाय जायो बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आरो बे डिस्ट्रिक्ट लेभेल आरो सिनियर लेभेलाव सेलेक्ट जालांबाय थानाया बेथ' कचेसनि गोजौआव डिपेन्ड जायो ओमफ्राय आरो गाव गेलेनायनि सायाव जायो माबायदि गेलेयो माबायदि मेनटेन खालामलाङो गावनि गेमखौ ओमफ्राय आंनि मथेथ' डिस्ट्रिक्ट आरो बिदि गेलेलांबाय थानो आंबो सासे बिदिनो प्लेयारमोन फिसा फिसौ प्लेयार होमबाबो माने बिदों कचेस बुंनायदों रुल्स डिसिप्लिन बेफोरखौ मिलायलांबाय थादों ओमफ्राय जानाय लोंनाय डाइट ओमफ्राय ट्रेनिं शेड्युल्स बेफोरखौ फल' खालामनानै बेबायदि आवगायलांदों आरो बेनो कि मोजां नों जुदि मोजाङै गेलेलाङोबा बेखौ सिलेक्सनाथ' आं गाव गेलेनानै खालामनो हायाना बेखौ सिलेक्सन लाग्रायाथ' कचेसासो जायो दा कचेसनि सिगाङाव नों जुदि मोजां गेलेना देखायो आरो मोजाङै माने गेमा नोंना मोजां बेफोरबा कचआ सिलेक्सन लानाय जायो आरो बेखौ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम ब्रादार एलफ्रेडनिफ्राय बिदाय जासिगोन थेंक इउ नाइस टु मिट इउ नोंथांमोना बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नाय आरो सापर्ट खालाम मीट यू अगेन बाय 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 बाय